खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 30 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर जाब्रबथाय जानो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। वृष राशि नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मोजां सान। कर्कट राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन। बायदि रोखोमनि बेराम आजार जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। सिंह राशि सानै हयै आगान सुरनाया गाहाम। गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। कन्या राशि गोथार सान। इसोरखौ सिबियोब्ला गावनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। तुला राशि नखरनि जेंनाखौ लानानै जिंगा सिगोन। गोसोआव असान्थि मोनगोन। जेंना गोनां सान। वृश्चिक राशि बेराम आजारनिफ्राय रैखा मोनगोन। गोग्गो देहा मोनफिननो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। धनु राशि सोरजोंबाफोर नंखाय दाय साजायनानै गाज्रियै फाव फान्दाय जानो हागौ। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। मकर राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोननि सान। कुम्भ राशि गोबां रां रुफा आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। गाहाम सान। मीन राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ हमजानो गिगोन। गोसोआ थादेरनो हायै उसुखुथु जागोन। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।